जोंनि आमिनपारा गामिनि फ्राय खै घरसो जागोनथाय गामि दरसेयैनो माने दैनि गायग्रा दैनि थाखाय खोब जेंना जाबाय थायोमोन बोसोरफ्रोमबो। देग्लाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो सुमफ्राम बानखौ बानायनानै होनाय जाबाय आरो रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों। जि जायगायावहाय मानसिफोरनि इक'नमिनि बेकबना आबाद, बे आबादखौ मावनो हायैनि थाखाय इक'नमिकेलि खोब गोग्लैसोनानै थानाय मोनसे बेलायाव फैदोंमोन। खिन्थु जोंनि सरकारा मानब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे सुमफ्राम बानखौ बानायना होनाय जाबाय। बाखि गोजोननाय मोनदों रायजो राजाफोरनि सुखु दुखुआव जोंनि सरकारनि जानानै बाहागो लाफानो मोननायनि थाखाय। चिराङाव 17 बोसोराव खाम्फाया बेसेबां मावदों आरो आं 2.5 बोसोराव बेसेबां मावखो बिनि हिसाबखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो होबानो जाबाय। बेयाव रेकर्ड दङ। खिन्थु आंबो ओरैबायदिखौ मावाखै, सोरबा कन्ट्रेक्टरफोरनि फैसाखौ इनभेस्ट खालामहोनानै उनाव होगोन होननानै थगायनानै खामानिखौ मावफुंहोनायनि उनाव कन्ट्रेक्टरफोरखौ होखारनायनि लामाखौ जों लायाखै। जोंनि आगसि आरो आगदा नोंथाङा खामानि मावगोन, बे खामानि मावनायनि सोलाय नोंथाङा जा मोननांगौ फिथाइ बेखौ मोनखागोन। गतिके जोंनियावहाय माइगाब जुजाय खालामनायनि खुनु बाथ्रा फैनो हाया। बे अपोजिसनालाय बुंखागोन, माने बिस्रा लाजिनाय फैदों। लाजिना फैनायनिखायनोथ' दा बिसोरो माने UPPLखौ जेरैखि जायाबाबो संहांगार खालामनायनि थांखिजों गुबुन गुबुन पार्टियाव थांनानै हारिखौ फाननो थांगासिनो दङ। गतिके बिनि सोमोन्दै आं दा बुंथ'वा, MP इलेक्सन जोबथों। बिराद गोसो गोजोननाय थाबाय। जों बिराद खस्थ' आबाद मावनो, आबादनि थाखाय बिराद खस्थ' खालामना जानाङोमोन जोङो। साफ्रा जावनो जायगा गैया, दंफां जालि होनो बेबो गैया। दा सारा बेखौ मावफुंनो होनायनि थाखाय आं बिराद गोसो गोजोननाय थाबाय आरो। बेसेबांसो गहरसो आबादारिफ्रा बे माबाजों दैजों? बाहाय दङ 18 जन, 18 गहर दं आरो बे बान्दोआव। खय बिगासो हा दं ओरैनो? बाहाय 82 हाब दङ। 82 बिगा। औ, केस माइ गायजोबो बाहाय। सारनिफ्राय जों बिराद मावना होनायनि थाखाय जों बिराद साबायखर थाबाय, बिराद गोसो गोजोननाय थाबाय आरो सारनिसिम। आगोलाव माबायदि गायोमोन माइ? बिराद खस्थ' एकदम जोबथा खस्थ'। बान्दाव एखमबा माला बायो आरो खोदोलाय साफ्राजों रोगादो, एकदम खस्थ' बानाय रोगानांगौ मानसिया। उफाय गैयामोन। एबारनिफ्राय खस्थ' जानाय नंला? जानाय नंला माने मावना होबाय खामानिखौ, जों बिराद गोजोन थाबाय आरो बिनि थाखायनो।